खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै दिनै नोंथांमोननि गेजेराव दिनै जोङो जायखिजाया माबा मोनसे साननाया जाफुङाबा बा माबा मोनसे मावनो गिरबा माबा मोनसे जाबाथाय जोङो इसोरखौ जोबोद माने तान मोनो मायावबा जोङो इसोरखौ रायोबो आरो सोरबा सोरबा माने इसोरखौ माने फोथायनो हायै बायदि जालाङो। बेखौनो मिथिनो थाखाय जोङो दिनै नखरसे मानसिनि मोनसे स्ट'रि फिसा स्ट'रि नोंथांमोनजों रायलायगोन। सासे हिनजाव मानसि नखर गंसेयाव बयहाबो बेलेग बेलेग खामानि नालाय बे आरो संनाय खावनाय सुनाय बेफोरनो खामानि सानसेया रेस्टखौनो मोना आरो बेयावनो बियो माने भगबानखौ फुजिनो थाखाय एक्सट्रा माने टाइम मोनाबाबो बियो मा खालामो ओंखाम संहोलाङो आरो इसोरखौ माने गाबज्रिहोलाङो। बिदिनो खालामबाय थानायावनो सानसेखालि मा जादों नखराव रावबो गैया आरो बियो हारसिं माने ओंखाम संगासिनो थानायावनो फटकनो मोनसे बाहेराव न'नि बाहेराव मोनसे माने होख्रावनाय खोनाबाय। खोनानायाव बाहेराव थांनानै नायहैबाथाय बिनि फिसालाया गोलैनानै एसे माने बेहुस जानाय रखम जादों, सेन्सलेस बायदि जादों आरो माथो होनो हायाखै। हायैयाव बियो मा मावगोन मा मावा दा गोसोआथ' नागिरदों सोरखौबा गाबज्रिनो, नाथाय न'आव इखालि रावबोआनो गैयैयाव बियो मा खालामगोन मा खालामा गथ'खौ बामनानै एकदम खाथिनि हस्पिटालाव खारलांनानै लाना थांबाय आरो हस्पिटाला खाथिनि होनबानो जे खाथिथार बिदि नङा, 1 किल'मिटार गोजानाव। खोब खारबाय आरो गावहाबो मास मोननै सिगांल' एपेन्डिक्स जानानै अपारेशन खालामनाय सिलायानो दाबो खुलियाखै, उदैयाव सिलायानो दाबो माने रानाखै। बिदिनो बियो गथ'खौ बामनानै बेसेबां स्पिडाव खारदों माने गावआनो मिथिनाय मोना। मोनायाव बियो थांनानै हस्पिटालाव डाक्टरखौ मोनहैनायाव इखालि डाक्टराबो दंमोन इयावनो हस्पिटालावनो आरो लोगो लोगो बारा एफा माबा जायाखै गथ'आ। दसे थानानै गथ'खौ सेन्स फैबाय आरो थर फैबाय, फैनायाव गथ'खौ हेगार हरफिनबाय बिमाजों आरो बिमाया लाना फैबाय। जुदिअ बिमाया माने गथ'खौ लाना फैदो थेवबो माने बे गोसो सिङाव सान्ति मोनाखै। बे इसोरखौ माने रागा जोंगासिनो थादों माबाफोर माने बेरेंबायानो थादों गोसो सिङाव। साला आं एमान नोंखौ गाबज्रिबाय थायो, एमान नोंखौ सिबियो, थेवबो नों आंनि फिसालाखौसो माने एमान दुखु खस्थ' होनो मोनदोंना होननानै गोबां सम बिदिनो भाबिबाय थानायाव मोनसे समाव बिनि गोसोआ माने उल्था जाना होनायसै। माबोरै उल्था? आङो बाल्थिं गंसेयाव दै बाल्थिंसे आङो एसे गोजौहालागिनो लांनो हाया, आं माबोरै दिनै गथ'खौ बामखांनानै एमान गोजान खारलांनो हादों? आंनि उदैया मानो सायासै बे समाव? आरो जाय हस्पिटालाव डाक्टरानो थाया बे हस्पिटालाव दिनै थांग्रो आं माबोरै डाक्टर मोनहैदों? बिदिनो बियो मोजां सानलांनो हमनायाव निजेनो एसे माने बुजिनाबो मोनबाय। बेयावनो न' सिङाव हराव गासैबो गावबा गाव खामानि मावबाय दङ आरो बिनि हौवाया टिभि नायबाय दंमोन आरो टिभियाव सासे गुरुआ माने होननाय खोनाबाय जे इसोरा बयखौबो माने बिदि प्रब्लेमा फैखायोआनो, इखौ इसोरा होआ, नाथाय प्रब्लेमनिफ्राय जोङो माबोरै बारग'नो हायो बेखिनि एनार्जिखौ जोंनो इसोरा होयो। आरो बिनिखायनो दिनै बै हिनजावा गथ'खौ बामना लानानै इमान गोजान खारलांनो हादों। बिनिखायनो बै हस्पिटालाव दिनै
डाक्टरा थिग टाइमावनो दोङो आरो बेनिखायनो बिनि गथ'आ दिनै जेबो जायासै। आरो लोगोसे बे हिनजावा सानबाय मैयासो जि जायगायाव गोलैदो खर'आ बे जायगायाव गेदेरथार मोनसे लुहानि पाइप दंमोन। मैयासो मिस्ट्रि लगायनानै बे लुहानि पाइपखौ बख'ना गारहरदो। जुदि बे लुहानि पाइपआ थानायमोनबा दिनै बे गथ'आ थैनोबो हानायमोन। गतिके बे फिसा स्ट'रिनिफ्राय जों बेखौनो बुजिना मोनो जे जोंनाव प्रब्लेमा फैखायानो, बयनि जिबनावबो प्रब्लेम थाखायो। बयनिबो जेमान थाखा गोनां जाथो माने थाखा गैयि जाथो प्रब्लेमा बयनिबो जिबनाव दं। नाथाय इसोरा जोंनो बे प्रब्लेमनिफ्राय माबोरै बारग'लांनो हायो बिनि थाखाय जोंनो एनार्जि होयो, बिनि थाखाय जोंनो सक्ति होयो। आरो बेनो जोंदि इसोरखौ सिबियोना बे सिबिनायनि फला बेनो। गतिके नोंथांमोनाबो स्ट'रिखौ मोजां मोनदोंबा, भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक, शेयार, कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।